बोरो मोखांखौ बहा लाखुमानानै दोनदों खर'खौ बहा दोनखुमादों ओइ अमा राजा ओइ माथो नोंसोलाय आंनि नाम्बारखौ ब्लक खालामलायनानै दोनदोंना नोङो बेसेबां ब्लक खालामनो नोंलाय आंनि नाम्बारखौलाय गोसो जाबानो गुब्ला गुब्ला नुजाफैगोन आं नोंनि न'आव मिन्थिबाय मानोब्रा मा जालायखो मा जालायखो बेलाय नों आंनि फिसाजोनि जिउखौ बरबाद खालामबाय हो आंनि फिसाजोखौ हाबा खालामनो होननानै दुगा दुगा लाबोनानै दिनै मा मोखाङै थांनानै थाबावखो नोङो मानो थैयाखै आं बैसो उन्दैना बेनिखायनो बांद्राय बुजियाखैब्रा दाबो बुजिनो बिराद बाखि दं बुजिनाय गैयैखायनोथ' नोंसोरखौ हाबा दाजा होननानै बुंदोंमोन दालाय मानो हाबा जानानै गावबागाव जाफिनखो हो हाबानि मुङाव बेसेबां फैसा खरसा थांदों बेसेबां बे मानसिनो फैसा हरनांदों नों मिथिगौ हौवा गोदान लाहानो जायजों हाबा होनो नागिरदोंमोन बे हौवानिफ्राय सेनानै लाबोना आंनि फिसाजोखौ दा जोंखौबो दाहार ब्रुं खालामनानै होबाय नोङो आंनि फिसाजोखौ लाबोनानै जिखिनि फैसा थांदोंमोन लस जादोंमोन आंनो नांफिनगौ दिनैनो दानो ए माथो आलासि फैदों जिरायनोबो अमा राजा आं बेवहाय जिरायनो फैयाखै जि फैसा लस जादोंमोन बे फैसाखौ लांफिननोसो फैदों दा आंनाव फैसायानो गैयाबा मास मोनसे हाफाङा आंजों थाफानाय हिसाबै आं हाफांनोबो एसे एनै खरसा होफादोंना लाजि गैयै माबा मोनसे जाबा हो आंनि फिसाजोनि बार्थडे खालि आंनाव फैसा बिहरनाया लाजियाखै नोङो खोथा बुंनो फैदों दिनै आंनो फैसा नांफिनगौ फैसा मोनागौ माने बे न'निफ्राय थांनायाव गैया आं गोबा बेवहायनो दामब्ले जिरायनानै थागोन आंनाव फैसा गैयालै आइनाव दङ खोमा बिलाय मानो फैसा गैया होननानै बुंदों नोंलाय लाजि गैयै हिनजावखौ लाबोनानै दा जेबो गैया होननानै बुंबा जागोन नामा माथो खालामबावनोब्रा आयो किडनिखौनो फानना हरनांसिगोन आं किडनि फानो ना मा फानो हरबानो जाबाय दिनै आंनो फैसा नांगौ मोनलागौ माने बे न'निफ्राय दोरोदनायाव गैथारा आङो दालाय आं मालाय माथो बुंबावनो फै न' सिङाव जिराय फै मोजाङै रायलायनानै आंखौ फुस्लायनानै उनाव फैसा हराबा गैया आंजों मोजाङै रायलायथारनाङा नांगौबा नांलायनो रायलायबाय था मा राजा बिराद गिदिर खोथा बुंदोंमोन ना नों आंजों बिराद नांलायदोंमोन ना दिनै आंनो फैसाया नांफिनगौ दिनैनो दानो फै न' सिङाव जिराय फै बिदि नांलायबाय थाबा जेबो जाया जा मावबाय फिसाला फिसाजो सानैबो गोरोन्थिखौ मावफ्लांबाय बेनिखायनो एसे सानै हयै बाथ्राफोरखौ रायलायनानै फोजोबलायनि नामा आं जेबो मिथिया नोंसालाया जिबायदि आंखौ खालामदों आंनो फैसाखौ नांफिनगौ जिबायदि नांलायहैबाय थादोंमोन बियो आंजों बोराय हौवाजों हाबा हरनो नागिरदों होननानै मिनिहैदोंमोन दालाय माथो गाव जाहोनो हायाखै बेनोथ' बिफाया बेखौनो रायबाय थादों बोरो बिफायालाय बिफानिफ्रायनो बिनानै लांदों आं बिफाया बाजारावसो थांदों बिफायाबो फैथों नोंसोरजों गासैजोंबो रायलायनानै फैसाखौ लानानै थांगोन आं दिनै ओरैनो थांथारा आंबो ओरैनो थाङा फैसा मोनलाङागौ मानि मा जादों हनै बिहामजोनि बिमाया फैनानै फैसा बिदों एसे मोजाङै रायलायनानै बुंबानो जाबाय नों फैबाय मोजाङानो जाबाय नुबायना नोंसालाय आंनि फिसाजोखौ खावना लाबोनानै माबायदि हगार हरफिनदों न'आव बेनिखायनो आंनो दिनै फैसा नांगौ हिसाब किताब गासैखौबो लानानै थांजोबगोन आं दिनै माथो खालामबावनो जोंहाना फिसालायाबो जिबायदिखा बेनिफ्रायनो बिनानै लानानै थां आंनाव फैसा थाइसेबो गैयाबा माखौ हरनोब्रा माखौ हरनो दाइमाव दं जेब्ला साजाखौबो भुगिनांखागोन बिबानखौबो लाखानांगोन नोंखौ जों हाबा जानो होआखैमोन ना दा हरदो फैसाया दिहुननानै आं बेफोरखौ मिथियाहाय न'खराव नांलाय खमलाय जाफ्लानानै आंनो फैसा हरा होननानै सानथारना नोंसोरो दिनैबा हले आंनो फैसाखौ नांगौ फैसा मोनबासो बे न'निफ्राय थांथारगोन आं दाथ' जोंनाव फैसायानो गैया माखौ हरनो आरो जोंबो बिहामजोखौ लाबो होननानै बुंखायाखैमोन जोंबो जेबो मिथिया दा हिनजावनि फिसा होननानै आंनि फिसाजोनावल' हगारथारनाङा नोंसोरो नोंनि फिसालाया जुदि आंनि फिसाजोखौ लायामोनब्ला एग्रां खालामहैयामोनब्ला आंनि फिसाजोआ बोराय हौवाजों हाबा जागौमोन दिनै आं मिथिया आंनो फैसा हरागौ माने आं बे न'निफ्राय दोरोदथारा आंनो फैसा नांगौ दिनै आं बे न'निफ्राय फैसा मोनबासो बे न'निफ्राय ओंखारलांगोन आं बेनिखायनो आंनो फैसाखौ हरदोसो फैसा गैयाबा माखौ हरनांगौ जाखोब्रा आइमोनावबो आफानावबो गैयानो आंनावबो गैखायाना बे खोथाखौ बुंनायनि सिगां गोदो मानो सानखायाखैमोन नोंलाय गोदोनो बुंखादोंमोन नोंखौ आंनि फिसाजोखौ जाहोनो हानाय नङा नों होननानै गैया जोंनि मान सनमान हाबाय आंनि फिसाजोआबो न'आव थांफिनबाय बेनिखायनो फैसा नांफिनथारगौ आंनो दिनै फैसा मोनागौ माने आं बे न'निफ्राय थाङा दाथ' जोंनाव फैसायानो गैया माखौ हरनो जों मालाय बेखौ नोंसोरनि न'खरनि मानसिफोरा रायलायलाय अमा राजा ओरै फैलाय मा खालामखो नों फिसा नुबाय फैसा बिफै जालायनाय बेफोर गासैबो बिनि थाखायनो जादों बिनि फौसुलि आखलनि थाखायनो हरदो गावनि देहाया फाननानै देहानि अंगफोराथ' मोजाङैनो दङना फानहरदो मोनसे नोंसोरबो आंनि दुखुनि समाव दुखु जाफायालासिनो आंखौ माबो होनबाय थायोब्रा आं एसेबां दुखु जादों मानो मिथिया मानो मिथिनांगौ जाखो जिबायदि खामानि मावदों नोंबो हरदो फैसाया आं एसेबां मानसिनिफ्राय फैसा लाबाय सोर सासेनो हरनांगौ जाखोब्रा हायोबा नोंथाङा आंनि फिसालाखौ दाहोनाखौनो लांदो जों फैसाखौथ' हरनो हाथ'वा दायो आं जेबो मिथिया फैसा लानानैसो थांगोन आं ए बिफा मोजाङै रायलाय होनलाय बुजायनानै हर आङो साहा फुदुंहैनि नों ना मोनसिगोनसो नों मोजाङैनो आंजों आफा माबा मोनसे खायदा बराय खालामदोब्रा आं नोंनिनो गलाम जानानै थागोनलै आफा आं बे बारनिफ्राय जेबो दुस्थ' खामानि मावा अननानै जि एसे फैसा दङ हरदोलै नङाबा बे मानसिया बे न'निफ्राय थांनाय नङा ओमफ्राय आङो खिनो ओंखारदों
मानोथो बाहेरायाव जिरायबाय थाखो फैदो न' सिङाव न' सिङाव लिंहरनानै साहा दै होफ्लानानै आंखौ बुरखायनो सानथारनाङा आंनो फैसाखौ होफैबासो बे न'निफ्राय ओंखारलांगोन आं नङाबा ओंखारलाङा आं दे नोंथाङा इसेबां अख्राथारबायलाय जिरायथ' आं बिमाजों एसे रायलायहैनि फैसा मोनागौ माने थांथारा आङो मा खायदायै फैसा हरो हरथों थांनायाव गैया आयौ मालाय फेसबुकआव बयबो ओंखाम ओंख्रि संनायनि भिडिअ होयै कन्टेन्ट मनिटाइजेसन मोनबाय आंहालाय माला मोननांगौ जाखो ओइ नारजि फिसा ओरै फैलाय मा जाखो आयै माबा फेसबुकआव कन्टेन्ट मनिटाइजेसन ना मा होनो बे फैयाखै नायनानै होलाय मालानिफ्राय एसेबां फेसबुकआव खामानि मावग्रा जालायखोब्रा नोंलाय ओरैनो थास्लायस्लाय थाइसे थाइनै फैसाखौ खामायनायानो बहानि नोंफानावलाय बेसेबां बेनो देलाय कन्टेन्ट मनिटाइजेसनखौ बानायना होलाय कन्टेन्ट मनिटाइजेसना बेफोरबायदि जानला माला नों बानाय होनबानो हाया बे मालाय गावसोरनो हरखायो फेसबुकआनो मालाय बयनावबो फैसा गारबाय बयनोबो हरबाय आंनावबो हरबाय बियो नायलाय नोंनाव फैथ'आखैलै आयै आंलाय माथो सानफ्रामबो भिडिअ होयो ओंखाम ओंख्रि संनायनि फट' होबाय थायो मोनबाय बियो आमेरिकानि डलारा आंबो नायलाय आयै नोंना जायाखैलै नोंना कन्टेन्ट मनिटाइजेसनखौ नों हारसिंनो मोना बिसोरसो हरगोन होमबाना आं बानायना होगोन दे आयो मालाय बयबो फेसबुकनिफ्राय डलार लाबाय आंहालाय माला मोनबावनांगौ जाखो नोंनोलाय मानो फेसबुकनि फैसाखौ नांगौब्रा आयै मालाय न'खराव सुबिदा गैयिफोरा मालाय मावनानै जागोन फेसबुकफोराव नोंहालाय मालायखौ नुनानैलाय मानो बारनांदों बारनाङाबालाय आंबो न'आव ओरैनो थानो बानानैसो फेसबुक खुलिदोंमोन दा नोंहा बेखौनो खोन्थानो बायो दोन आंहा बेलेगनाव सोंगोन आयो माथो बिहामजोसो नों फैबाय मोजाङानो जाथारबायहाय नायलाय आंनि फेसबुकआव कन्टेन्ट मनिटाइजेसन जादोंना जायाखै रोंलालै आं बे बिमाखौबो आरो बेहाबो मानो फैलायखो नों जेबो टेनसन लानाङा आं बानायनानै होगोन जागोन दे जागोन जिरायफै बिहामजो जिरायफै नारजि फिसा थांलाय बिहामजोनो साहा फुदुंना लायना फैलाय थोद मा गोदाव सोरावलै आंखौ दाना नारजि बुदाङा मोजांखौनो मोनला ए बिदिसो जानानै दं औ आंखौ मोजां मोना रायबाय थायो बे जोनोमाव नोंनि बिहामजो जानो मोनगोन ना मोनलाथाय आयो मानो मोना जानांगौ जाखो आं नोंखौ आंनि बिहामजो फसायखाबाय बे नारजि बुदाङा बुंबानो जागोन नामा आं दं बिहामजो आं दं आरो मा नायबाय थाखो साहा फुदुंना लाना फैदो गोथावनो र' लायनि मा बिहामजो आंनि फिसालाया नोंखौ सेया खालामदों नामा औ दाना आंखौ मोजांखौनो मोनला आं एसेबां गोसो होनानै गोसो थैयो आंखौ सैयानो नों जेबो जिंगा दासि बिहामजो आं दं आं थासान्दियाव रावबो बिहामजोखौ लाबोनो होखाया नोंनि अनगा दे होमबालाय थां साहा फुदुंनायाव थांनानै रायलायहैफालाय जागोन दे फा मोजां हिनजावसाखौलाय मानो मोजां मोना बेलाय बेसो नारजि बुदांखौ थैनायनिफ्राय बासायदों बेखौनो नांगौ आंनो बिहामजो नारजि बुदां मा खबर आच्छा दावसे देलाय नों मानो फैदों नों जानला माला बेवहाय बिदि फैजायाथ' आं नोंखौ खबर लानोसो फैदों दा नों आंखौ खबर लानो फैयाखै आइनि सिगाङाव आंनि खोथा बुंनानै होनोसो फैदों नङा होमबा आइया दासिमबो नोंखौ आंखौ बासायदों होननानै सानो बै सानखालि आं थैनो नागिराखैमोन मिथिबाय आं दिरुंखौ लानानैसो फैदोंमोन मोनसे खामानिनि थाखायसो बेखौनो थैनो सानबाय नों थैनो नागिरखादोंमोनबा समसिनि थाखाय नङा होमबा आं बेफोर खोथाखौ रायलायबाय थानो गोसो गैया जायखिजाया आं बेखौल' बुंगोन आं दासिमबो नोंखौ रागा जोंनानै दङ आरो आंनि रागाया जोंगायागौमानि नों आंजों रायलायनो नाङा जेब्ला आं रागा जोंगागोन आं नोंनोनो फन खालामखागोन अब्लासिम नों आंखौ मोजां मोना बेफोर उनाव जागोन बेनि अनगा मा खामानि दंबावो नोंहालाय थैनो थांनाया बिदि खोन्थानानै थैयाथ' हारसिंसो थैयो मानसियाथ' माबायदि आखलनि मानसि बियो खर'आनो बारा थिग नङा नोंनि थाखायनो दिनै बेफोरबायदि दिनखौ नुनांबाय आं गोथाङैनो गोथां फबसिगोन नों आंखौ हरदो फैसाया मानो हरनो हायाखै आंनाव फैसा थानायबा हरसिगौमोन उल्थासो होनबावदों नोङो हर बाहादुरि देखायदोंमोन ना नोङो बाहादुरि देखायनानै हिनजाव हाबा खालामनाया दालाय मानो हरनो हायाखै दिहुननानै हरदो माबार आंनाव गैयालै आफा नोंनि गलाम जागोन दाहोना जागोन अन्नानै नोंनो माबा मोनसे खायदा खालामदो दे जि जाबाय माथो खालामबावनो जानानै थांखांबाय मानसिया दाय मावबासो मोनथियो मा खालामबा मोजां जागोन मा खालामाबा गाज्रि जागोन बेनिखायनो जेबो होनबाय थानांला आंहा सना दङ बेखौनो हरदो नोंनि सनाखौलाय मानो हरनांगौ जाखो हा हराबालाय हरा बे गावनो मा खालामना हरथों आयै आफायाथ' आंखौ हेफाजाब होनाय नङालै नोंनो माबा मोनसे खालामदोब्ला आयै माथो खालामबावनो नोंनि थाखायनो बिफाजों रायजाबाय थानांगौ गोनां जायो आं बे गान्दुआव एसे फैसा दङ 10,000सो बेखौनो हर आरो आंनि बे खोमानि फुलखुरिया बेखौ होनानै हर थां
आरो मोजाङै रायलायनानै हगार हर आच्छा बारु टाइमानि लारु समायना लोगोफोर माबायदि अबस्थाया हाबा खालामना लाखांबाथाय मा जायो बेनिखायनो नोंथांमोनाबो उन्दै बैसोआव हाबा जानालै गोसोखौ हमथानो हाया होननानै जालाबायनाङा दे होमबालाय दोनथ'बाय